दिनै राकेश ब्रह्मखौ गासैबो जोंनि 40टा समस्थियावनो दावखा होननासो मिथियो। राकेश ब्रह्मआ जे दिनै होख्रावगासिनो दङ, बेले बेले मा बुंगासिनो सोंखारिगासिनो दङ। दिनै आं बेयाव बुंगोन जे इउ पिपलनि निदान फैदों। दिनै मुसलपुर कन्स्टिटिउसनाव बिथाङा देरहाला, बेयो खातां जाबाय, बिथांनियाव कनफिडेन्स गैला। दिनै सासे गोरों मानसि बा इडुकेटेड मानसि नागिरनानै मोनाखैमोन नामा जेराव राकेश ब्रह्म बिथांमोना टिकेट होनो गोनां जादों। राजु नार्जारि बिथाङा जोंनो खोन्थानांगौ। आरो दानि जे चापागुरि समस्तिनि मन्त्रि मानगोनां इउजि ब्रह्म नोंथाङा जोंनो बे बाथ्राखौ खोन्थाना होनांगौ जे बेदर गेसावनि मिनिङा मा। आरो जुदि बे मिनिङा जुदि आनपार्लामेन्टारिब्रा बेखौ इउज खालामनायखौ नोंथांमोना मानो बन्द खालामनो हायाखै? जों खोनानाय बायदिबा दिनैनि दिनाव राकेश ब्रह्म बिथांजों मुसलपुर समस्तियाव सासेबो इन्टेलेक्सुवेल मानसिया बिथांखौ हेफाजाब गैया। आंनि मुङा मुस्रि सोरांसार बर'। दिनै जोङो मोननैसो सोंलु जोङो इउ पिपल गभर्नमेन्ट बा इउ पिपल राजखान्थि हान्जाखौ जायफोर बिथांमोना सालायगासिनो दं बिथांमोननियाव जोङो मोननैसो कुइसन सोंनो ओंखारबोदों। मानो होनोबा दिनैनि दिनाव जोंनि इएम सासेया जाबायदि वर्ड्स इउज खालामबाय थायो बिनि सायाव जों मिथिनो लुगैदों। दिनै इउ पिपल हिसाबै मोनसे कन्स्टिटिउसन दं ना गैया? बिसोरनियाव वर्ड्स बा लेंगुवेज बाहायनायनि जे गाज्रि इउज आनपार्लामेन्टारि बाथ्रा जि वर्ड्स बे बाहायगासिनो दङ सासे इएम जानानै, बिनि सायाव जोंनो फिननाय नांगौ। दिनै बिथां राकेश ब्रह्म बिथाङा जे बेदर गेसाव होननाय मोनसे वर्ड्स बेखौ बाहायबाय थायो, बेनि आसलथे एक्जेक्ट मिनिङा मा? बेनि मिनिंखौ जोंनो मानगोनां इउ पिपलनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां राजु नार्जारि बिथाङा जोंनो खोन्थानांगौ। आरो दानि जे चापागुरि समस्तिनि मन्त्रि मानगोनां इउजि ब्रह्म नोंथाङा जोंनो बे बाथ्राखौ खोन्थाना होनांगौ जे बेदर गेसावनि मिनिङा मा। आरो जुदि बे मिनिङा जुदि आनपार्लामेन्टारिब्रा बेखौ इउज खालामनायखौ नोंथांमोना मानो बन्द खालामनो हायाखै? आरो मोनसे बाथ्राया जोंनि गोसोआव सोंलु जानानै फैयो एखनबा, दिनै मुसलपुर कन्स्टिटिउन्सि हिसाबै सासे गोरों मानसि बा इडुकेटेड मानसि नागिरनानै मोनाखैमोन नामा जेराव राकेश ब्रह्म बिथांमोना टिकेट होनो गोनां जादों? दा ओरैबायदि जोङो नुहुरो, जोङो अपोजिसन पार्टियाव थानानै बेबायदि जि मोनो, दिनै मोनफ्रोमबो जि बिथाङा निउस बाइट होनायानो जा गावगायनि पर्टेलाव जि बाथ्रा बुंबाय थायो, बेफोर बुंनायाव बिथाङा बे मोनसे वर्ड्सखौल' बाहायबाय थायो आरो सोरखौबा सोंखारिनाय मानाय बेखौल' बाहायबाय थायो। आरो बेयाव जों मा नोजोर बोनानै मोनदों, दिनै जों गावनि स्टाडि बा आं गावनि स्टाडियाव आं मोनदों जे बिथांनि जि निउस बाइट होनाय बेयाव जा बिथांजों उनाव गसंफाग्रा मानसि रावबो इन्टेलेक्सुवेला बिथांजों थाफाया। आरो जों खोनानाय बायदिबा दिनैनि दिनाव राकेश ब्रह्म बिथांजों मुसलपुर समस्तियाव सासेबो इन्टेलेक्सुवेल मानसिया बिथांखौ हेफाजाब गैया। आरो बिथाङा जि जोंनि हाग्रामा महिलारि सारनि सायाव जाबायदि बाथ्रा बुंबाय थायो, दाखालि बयसो नै टाइगारनि बाथ्रा बुंबाय थादों। टाइगारनि बाथ्राया माबायदि फैदों जों बेखौ आं गावनि स्टाडियाव आं मिथिना मोन्दों। बिथांमोना मोनसे टाइमाव बड'लेण्ड लिबारेशन टाइगार फोर्स होननानै मोनसे जोंनि संगठन दानानै बिथांमोना दिनैनि जे परिस्थितिखौ लाबोनानै होबाय जे बिथाङा जाय गादियाव जिरायनानै दङ, बे सेक्रेटारियेट जे इएम सासे बिनि चेयाराव जिरायना दं, बिथां हाग्रामा महिलारि सार बिथांमोना जि संग्राम खालामनानै दिनै लाबोना होफैबाय, बेनि सायाव रेसपेक्ट होनो गारै बिथाङा मोनफ्रोमबो बाथ्रायाव सोंखारिनाय। आरो बे बाथ्राजों आं मोनसे बाथ्राखौ बुंफादेरनो नागिरदों जे इउ पिपलखौ आं खावलायहरनो नागिरदों। दिनै राकेश ब्रह्मखौ गासैबो जोंनि 40टा समस्तियावनो दावखा होननासो मिथियो। बयबो जों बेखौ राकेश ब्रह्मआ मिथिया जों गासैबो दावखा होनबानो बिथांखौ जों सिनायो। आरो मोनसे बाथ्राया सैथो जे बर' समाजाव जोंना फोथायनाय दोङो जे बबेबा मोनसे जुदि जोंनि न'खराव लामायाव फैनानै बा बबेबा मोनसे दंफाङाव बानानै जुदि दावखाया गा होननानै गाबफैयोबा बेयाव जोंहा मा बुजियो, जोङो दुखु बा निदान फैदों जोंनि न'खराव होननानै जों बर' समाजाव फोथायनाय दङ। थिग बेबायदिनो राकेश ब्रह्मआ जे दिनै होख्रावगासिनो दङ, बेले बेले मा बुंगासिनो सोंखारिगासिनो दङ, दिनै आं बेयाव बुंगोन जे इउ पिपलनि निदान फैदों। दिनै बेनिखायनो
इउपिपिएलआ सांग्रां जानानै थानाया मोजां दिनै राकेश ब्रह्म बा फेरेंगा बायदि मानसिनि थाखाय गाज्रि वार्ड्स बाहायनायनि थाखाय दिनै जोंनि इयं जेनेरेशना दिनै इउपिपिएलनि सायाव फोथायनाय गोब्राब जानानै फैदों दिनै इएम सासेनि जि चेयारनि मर्यादा बेखौनो लाखिला गोसो बायदि बेरायो गोसो बायदि बिथांमोना वर्ड्स बाहायनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो स' बेफोरखौ लानानै रायजोफोरा बिराद दुखु मोनदों आरो नेक्स्ट बाराव जि राकेश ब्रह्मआ मुसलपुर कन्स्टिटिउसनाव बिथाङा देरहाला बेयो खातां जाबाय बिथांनियाव कनफिडेन्स गैला दिनै बिथांनाव जुदि गमामायैनो जुदि कनफिडेन्स दंमोन बा गावगाय देरहागोन होननानै बिथाङा मानो रायजोफोरखौ लेंहरनानै बा मानसिखौ लेंहरनानै गिता दांहोनानै थाइसे थाइनै फैसा हरनानै बिथाङा मानो ब्लेकमेलिं खालामनायनि षड़यन्त्र खालामगासिनो दङ बिनि फिननायखौ जोंनो होनांगौ बेनिखायनो आं खावलायगोन रायजो राजाफोरखौबो जे दिनै इउपिपिएलआ मा अबस्थायाव दङ रायजोफोरा मिथिखाबाय बिनि सायाव कुनु साननो लागा बाथ्रा गैला दिनै जुदि जों मुसलपुर समस्तिखौ हिसाबै जों जुदि बुंनो थाङोबा राकेशआ जे गावनि फुल माने सेन्टिमेन्टजों लानानै खामानि मावदों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंबाय थायो मोनफ्रोमबो निउस मिडियायाव गाबख्रथिंबाय थायो किन्तु गमामायै बिथांनि जुदि साननायाव सेन्टिमेन्ट दंबा बिथाङा जे टाउन कमिटि मुसलपुर टाउन कमिटिनि जे चेयारमेन बे सोरबायदि मानसिखौ फज'ना दोनदों बेखौ जुदि जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरा बा जोंनि रायजो राजाफोरा जुदि साननानै नायोबा बेयावनो बुजिगोन आङो बेखौ आं बुफ्रुजुनानै बुंनो गोसो गैया दिनै राकेशआ मा मावदों मावाखै जों बेखौ गोसोबा बुफ्रुजुबना होनो हायो दिनै मुसलपुर टाउननिनो बेलगुरिनि जि इउरिनेलनि खामानि मावदोंमोन बेनि कन्डिसना मा जानानै दं बेखौ मिथिगौ राभा सुपायाव स्लाइड आबाद मावदों बेनि सायाव मा मावनानै दोनदों दा बेफोरनि सायाव जों बुंनो लागाबा बुहुद दङ दिनै जों बुंनो गोसो गैया जोङो रावखौबो दिनै सोंखारिनो होननानै ओंखारबोआखै खालि बेखौल' खावलायनो फैदों जे जोंनो बे बेदर गेसाव मिनिंखौ जोंनो नांगौ जोंनो मानगोनां प्रमद बर' साराबो होनांगोन आरो नेहाथारि जोंनो राजु नार्जारि बिथाङाबो होनांगोन बेनि सायाव दिनै जोङो बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि जि प्रेस मिट बेखौनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।